everyone, welcome back to my channel. गासिखौबो आं चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आङो हस्पिटाल बेग पेकिं खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आं मा सोयो बेगाव। थुदो बिदिब्ला मोनसे मोनसे खोन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो। Yes. Ini distaga. आं जेरावखि थाया मानो लोगोफोर टुपि गानलायलायगोन। जों जुलाइआव माँ बाप बनने वाला है। ओके सो जों माखासे पेकिं खालामनो नागिरदों खिन्थु मा नांगौ मा नाङा जोंबो बारा मिन्थिया एक्सपिरियेन्स गैया नालाय दा लोगोफोरा जोंनि भिडिअखौ जुदि नुयोब्ला नायनानै माबाफोर लाबावनांगौ दङब्ला भिडिअनि गेजेरजोंनो कमेन्ट हरनानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। दा जों माखासे बुस्थु जों बायदों बेखिनिखौ जोङो माबा खालामसै आरोना पेकिं खालामसै नङा होमबा? बायनायाथ' जों गोबावानो जाबाय। जोङो मा मान्थआव बायदोंमोनलाय? मार्चआवनो बायदोंमोन जोङो एडभान्स बायथारदोंमोन आरो ओमफ्राय दिनैसो खोन्थानोसै जोङो सुनानै आराम दोनखाजोबनाय आरो एकदमबारे नै बेयो जाबाय प्लास्टिक प्लास नै माबा दं जि दंखायो आरोना सेबखांग्रा बे जाबाय मोनसे Let me help you. बे मोनसे पिंक कालारनि ओमफ्राय नै जाबाय ब्लु कालार सोखादोंब्रा ब्लु कालार मोनसे ब्लु मोनसे पिंक मा जागोन बेखौ मिथिया नालाय ब्लुबो पिंकबो बायदोंमोन सोखानोसै ओमफ्राय नेक्स्टआव दङ नै बेयो पार्पल कालार लाइट पार्पल कालारनि बेयो बिथिंजाय जि उल ओमफ्राय बिथिंजाय एसे प्लास्टिक टाइपनि आरोना बेयो जाबाय पार्पल कालारनि ओमफ्राय मोनसे जाबाय पिंक कालारनि लोगोफोर जोंनि फसायनाय आरोना गोसा बुं खोनानाय नङा रायलाय नङाबा माइक्र'फनबो गैया माइक्र'फनानो गोमानानै दं लोगोफोर जि सान्थि मोनबाय ओमफ्राय गोमानानै मोननै जाबाय बेबो ओमफ्राय नैबे मा बुङोथाय बेखौ मिथिलायलाङा आरो नै बिदि गोनाङा मोनसेल' खिन्थु इयो बे मोनसे नङा मोननै मोनसेलाय बेबि पिंक कालार बेबि पिंक कालार इयो बेबि पिंक कालार ओमफ्राय मोनसे सी ग्रीन कालार आरोना नै सी ग्रीन मोननै गासिबो बुस्थुआनो मोननै आरो दा बेयाव 6 पिस थांबाय बामग्रायानो 6 पिस थांबाय प्लास्टिक आरोना ओमफ्राय आं दा देखायगोन मोनसे दंबायो मोनसे एकदमबारे बेखौ नागिरबाबो मोनफिनखादिया मोनसेल' पिस दंखायोमोन इयो नै बेयो जाबाय खर' थाग्राया ओमफ्राय बेक साइडखौ देखायनि आङो नै मोजां ना लोगोफोर मोनसेल' पिस मोनदों बेखौ नागिरबाबो मोनखादिया दिनैबो जोङो नलबारि थांनायाव नागिरदोंमोन ओमफ्राय मोनदिया आरोना आखा थाबाय बेखौ बायबावनो ओमफ्राय जों दायो नोंखौ देखायनोसै बेखौथ' बांसिनानो फ्लिपकार्ट अनलाइनफोराव नुबायानो थादोंमोन जानांगौ बांसिनानो बाहायो नालाय बिदिखौ आंबो अर्डार खालामना लादोंमोन 5टा पिस बिराद मोजां आरोना नै बेबो आं मोनसेल' फुवारना देखायनोसै गासिखौबो फुवारना देखायला आरोना भिडिअआ गोलाव जागोन नालाय बेसे गुवारैखौ देखायनोसै आङो नै ओरै बामनायाव लानो थाखाय मोजां जागोन आरोना मोजां जागोन ना जाया लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जायफोरा एक्सपिरियेन्स खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर कमेन्ट गेजेरजों बेयो 5टा पिस आरोना ओमफ्राय दायो आङो खोन्थिनि वाइप्सखौबो नांगौ जायोना ओंखायनो माने दाथ' बिराद गरम दिन वाइप्स नै बे वाइप्सखौ मोनब्रै अर्डार खालामदोंमोन आङो मोनसे मोननै मोनथाम 4 मोनब्रै आरोना बेखौबो आं दायो सोना लानोसै बेनिफ्राय दङ
लोगोफोर बटल आरोना मिल्क बटल खुलिनानै देखायनोसै आं लोगोफोर बेखौ मोजां नुदोंना लोगोफोर पिंक कालारनि बेबो जाबाय ओमफ्राय माबाफोर थालाङोबा खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों दायो आङो गस्ला देखायनोसै गस्लाखौथ' सब लांजोबा थेवबो जिखिनि बायदों बेखौ देखायनोसै आरोना नै बेयो गस्ला प्लास 10 जानाय आरोना नै बेजाय बेयाव मारै जालांदों बेबायदि आरोना बेयो बे मोनसे पिस दङ ओमफ्राय मोनसे पिस दंबावो नै बे येल्ल' कालार ओमफ्राय नै बेखौ मा कालार होनगोनथाय मिथिला मोननै आरोना बेयो बेनिफ्राय दंबोयो बटन गोनां नै बिदिखौथ' निउ बर्नफोरनो गानहोनाय जायोना बांसिन बिदिनो हाखावनायखौ ओरै सोनो खस्थ' जायो नालाय बेखायनो बिदिखौ लाबोदों आरोना बिदियानो खैथाबा दङ नै जि किउट किउट खानाय कालारा गासिखौबो जि फसायनानै लाजोबनो लुबैखायो जि किउट किउट ना दंबोयो नै मोजां मोना लोगोफोर नै जि बायनो लुबैखायो आरोना बिदिखौहाय आरो दङ नै दाथ' गरम दिन नालाय गेन्जि टाइपनि हाफ स्लिभ खम दामनि स्टाइल लोगोफोर माने निउ बर्न नालाय दसेनो जायाबो जायो गस्लाफोरा ओंखायनो बारा दामिनि बायाखै बेखिनियानो गस्लाया ओमफ्राय दंबोयो नै हाफ कालारा जि किउट किउट खा लोगोफोर नै मोजां मोनदोंना लोगोफोर आं दा देखायगोन हाफ पेन्ट नै जि मोजांखा बेयो खैथा पिस दंथाय बेयो 6टा पिस दं लोगोफोर नै बे पिंक कालारावहाय बेयो जाबाय व्हाइट कालाराव आरो बेबी पिंक कालार नैबे व्हाइट कालार प्रिन्टेड फ्लरेल ओमफ्राय नै जाबाय ब्लू नै लाब लाब दंलायथारो एकदमबारे मोजां ओमफ्राय नैबे लाइट ब्लू जि मोजां मोजांखा गासिबो आयु फसायजोबनानै लाबोखाजोब्बाय आरोना फिसा जाबाबो मिथिला बेनिफ्राय दङ हाफ पेन्ट फिसा फिसा नै जि किउट किउट आंनो मोजां मोनसोयो सुबाथाय आखायाव नांलायलायथारा आरोना एकदम जोंनि मुजा सुनाय बायदिसो मोनलायलायो नै येल्ल' ओमफ्राय नै जाबाय ब्लु नैबे जाबाय येल्ल' नै जाबाय मा कालार बुंगोन बेखौ पिंकसो होनगोन ना मा बुंगोन मिथिला नै बे कालार मोजां मोनदों आरोना बेखौबो ओमफ्राय नै डेडिस जुटनो मालाय बेखौ मालाय सासेया जि आइ लाभ माइ मामिल' नुबाय थानायखाय बिदिखौल' मोननायखाय गांनै मानि कालारनि लाबावलायथारदोलै देन्जारसो ओमफ्राय नै दङ अरेन्ज नै बेबो मा कालार होगोन लाइट येल्ल' ना बडि कालार ओमफ्राय नै लाइट ग्रिन लाइम कालार लाइम ग्रिन बेयो ब्राउन कालार नै बेबो बडि कालार ओमफ्राय मोनसे जिनिस देखायबावनि आं लोगोफोर नै बेयो जाबाय केप टफिजोंनो ओमफ्राय मा मोनफादों नै आखाइ मुजा मोनफादों ओमफ्राय आथिंनि मुजा बे हेन्दनि ओमफ्राय बेयो नैसो सरि नैबे हेन्दनि ओमफ्राय नैबे लेग्सनि आरोना टफिजोंनो सेप मोनफाखानाय बे मोनसे कालार जाबाय ब्लु ओमफ्राय बेनो मोनसे आरोना बे केप जाबाय ओमफ्राय नैयो जाबाय आथिंनि नैबे जाबाय आखाइनि आरो बार मा लाना फैदो दे बेयो मोननैल' आरोना मोननैल' कालारनि इखौ खैथा लांनांगोन बा मोजां कालेक्सन मोनथाम मोनब्रैसो लांबानो जागोन खोमा
Oh, नै हाबपेना थानांगौ मोनसे किउट का कालारा बेखौ मोनसे बायदो निउबर्न ओमफ्राय ए साइज मोननै ओमफ्राय नै दा गरम ना बाराबो गाननो हाया बेखौ खैथा नांगौ मिथिला बेखौ बख'नानैसो सोनांगोन बेयाव मिथिया औ बख'ना सोनांसै yes ओमफ्राय नै आं खोन्थिनि Oscar मुजाखौबा नांगौ जागोन ना जाया मिथिया गरम नालाय खिन्थु बायखाबाय आरोना बायचान्सआव नांगौ जाबा होनो थाखाय मोननायनि थाखाय माने बायनाय जाबाय नै जाखाजोब्बाय जरानै बेखौ बासिना सोनांगौ सोखादो खेबसेनो दे जराब्रै बेफोर बासिना सोनोसै जराब्रै जाबाय खेबसेनो सोदो बेखौ नांलायला प्लास्टिकखौ लानांला दा माखौ लांगोन सोखानोसै आरोना गासिखौबोथ' जों लांजोबनो हाया नालाय बुहुद बुरजा बायनाय जादों बेखायनो जोङो जिखिनि लांगोन बेखौ बेगाव सोनोसै जोङो मोनसेल' मोनसे प्लास्टिक मोनसे लांसै मानो प्लास्टिकखौ मोननै नांगोन ने नांगौ जानाबा मा जागोन लाजोबब्रा दे बेगावसो थांगोन ना माला मानो मोनसेल' लानांगोन आयौ एफा बुरजा लांबालाय बोरै जायगा थोनांगोन ओइलै दे लाजोब बेफोरखौ नांगौ जाना खिनिखौ नांगौआनो जानो हानाय दे उनाव इथिंबो मोना इयावबो जाया जानांगौ लाखानायखादे डेन्जार लानांगौब्रा नोंनिख्रुइ बांसिन इम्पर्टेन्ट औ माने आं सिगाङावथ' इम्पर्टेन्ट जासिगोन आं गैला आरो यार बाय बाय टाटा आंना फायखासिगोन एबार माथो जाखा कौन आएगा क्या आएगा जोंथ' मिथिया सोर फैगोन खिन्थु फैगोन आरो सोर फैगोन बेखौ आं मोनथामल' लांनोसै लाइखौ ओरै फिसा खालामबाव ओरैबो फिसा खालामबाव ओरैबो बुरजा जानाय थारमाने मिथिबाय बेखौ मोनथामल' लानोसै आरोना मोननैखौ न'आव गालांनोसै जाबाय उनावहाय फैबा बाहायफैनोसै आरोना बेखौ ओमफ्राय खिथाहरबाबो बायचान्स जुदि माखौबा नांगौबा खिथाहरबानो जोंबो मिथिया नालाय माने वाइप्सखौ मोनसे लानोसै माबाया बेखौथ' नांखागोन ना बेखौ नांखागोन डाइरेक्ट बनायनो लाखानोसै माबाखौ लांसैब्रा लोगोफोर जा किउटखा बेखौ नांला लांनोसै ओमफ्राय बेखौथ' नांखागोन जानो हागौ नङाखि सायाव दोनगोन आरो औ फिसा फिसा जिनिसखौ बिदि सायाव दोनगोन वाइप्सखौ मोनसे लानोसै बेयाव ओरैनोबाबो 72 वाइप्स थाखाय 72 पिस थाखाय मोनथामखौ दोननांथ'लायनोसै लोगोफोर ओमफ्राय दायो मोनसेयामोनलाय माबानिया निउबर्ननिया माने नायलायनाय दोङो बेखौ खैथा लानांगौ नङा खैथा लागोन हानांगौमोनलै 50% लानो बेलेगसो नङा आंनि ओमफ्राय आङो लागोन नैबेखौ खोनाथारनायमोन नोंनि आवाजखौ मिथिया एसे खाथियाव लाबोब्रा खाथियाव लांबाय लोगोफोर नैबे केपखौ मोननैखौबो लानोसै आरोना कफिखौ मोननैखौबो लानोसै साननै सानथाम थानाय जानो हागौ नालाय ओंखायनो सोलाय लानो थाखाय मोननै लानोसै आरोना बेखौ गासिबो लाखानोसै खेमसेयाबो आंनि मुलि माबानायाव दं बे आखाइनिबो आथिंनिबो खर'निबो गासिखौबो लाखाजोबनोसै आरो बेयाव गोमायि बायदि बेयाव सोनोसै आङो दा जरानो गावबा गावनि टपियाव सोनोसै आरोना माबाफोर थालांबायोबा खोन्थाहर लोगोफोर अननानै प्लिज बे जाबाय आं बेयाव सोबाय जरानो बेनिफ्राय आं दा सोगोन प्लास्टिक गैला आरो सिङाव बेनि सिङाव प्लास्टिक थालाथ' र' मोजां हाखा आं प्लास्टिक थायोसो सानदों हाफाला जाजोबगोन मानसिफोर ओमफ्राय नै मुजाखौ लोगोफोर जराथाम लानोसै आरोना 3 पिस बेखौथ' लानांगोन खोमालै ने लाजोब लानांगौ मोननैखौबो लानोसै आरोना वाव बिदिसो थायो मोननैल'खा नालाय
बिदिनो हाखायो बेखौ इउटुबाव नुदों आङो इउटुबाव इन्सटाग्रामाव नुदों जों मिथिखायो जों नायलायनाङा हानो रोंखायो जों बिदिनो हानो रोंखागोन आं लादो हा नै लोगोफोर बेखौ खावसे हानानै लानोसै आरोना पेकेटसे फुरा लांजोबबाथाय माने एकदम जायगायानो थानाय नङा ओरैबायदि गिदिरखाना बेखौ बिदिनो लांसै बख' होनो थाखाय मोजां जागोन खैथा थायोथाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 दं याव लोगोफोर 27 थागोन 54 मोन नालाय नाय बेबो बे येल्ल' कालाराबो दंखायो नै थाला दे गावहा नुजाफैया इयो बेखौ मोननै लानोसै ना बेखौ मोननै लानोसै बे मोननै लाबाय ओमफ्राय ओरै हाखावनायखौ लानोसै एबार बेखौ ला लानो हानि र' मोदोमाव नांबाथाय बोरैबा जायो इबो एखे बरिया फिसा फिसासिनखौ ला फिसा फिसाखौनोथ' लाखादो नै आं थोगोन खालि थाजोब्बाय सोरनिनो आंनियालाय नोंनिया बेलेग बेग लाबावगोन ना नोंनिया बेलेग नोंनि बेगाव नोंसिनिसो थागोन ना खिनियानो जाथ'बाय लोगोफोर बियो ओमफ्राय आंनि फिसा ला इखौबो ला वा गासिखौबो लाजोबनो होथारोलै हनै लाब्रा माथो बेगावसो थांगोन ना जागा थोनाय बायदि जाबलाय नों जागा थोनाय बायदि जाब दे मा लाबावो आरो दे हाला एखम जाब्बानो जायोखो बरियानो बिदिनो बुरजा थुरजाखौ मोननाय नङाना मोनो इयावनो थाजोबगोन मानो मोना जानांगौ जाबाय दे एभेलेबल स्पेस दंबावो दे मा नांबावगौ आरो थनदो दे बानायदो जल्दि एबार आंनि नाइटिखौ सोनोसै लोगोफोरनो नोंनिलाय मा नांगौ बारा नांखायाना नोंनिलाय दे नाइटिफोरखौ सोबानो जायो नोङो नाइटि गांथाम गांब्रैसो लाबानो जाबाय फुवाना देखायबाय थाना लोगोफोर आंनिया खामानि गैला नाइटि गोजासो सुखाजोबखानाय आरोना गासिबो बरियानो सुखाजोबनाय क्लिन टेनसन गैया निट एन्ड क्लिन फुंग्राफोरखौ बायाखै माखौबा इउज खालामनांगोन डक्टरासो मिथिगोन जाबाय बेनिफ्राय नै बेखौ जोंना सोथारनांगोन बेखौ गामसा गांनै लानोसै ओरैजाय लानो थाखाय जोंना बर'फोरनिया बिदि जाथारोना अके गामसा गांनै लाबाय वाइप्सआ मोनसेल' बेसेबां दङ वाइप्सआ इयाव 72 का बहुत दे ओमफ्राय लाबाय ओमफ्राय नै बेखौ एसे लानोसै गुदुं टावेल गुदुं ओरैनो लानोसै आरोना बाहायाबाबो लानोसै बेखौ फिसा हम्ब इयाव दोननायाव माबाखौ वाइप्सखौ ओरैनो नांगौ बरिया आरो मा दंबावो आरो जाबावो माथोयाव बेबिनिया इखिनियानो दे बावगारो बख'ना बख'बालाय जागोन दे जाबाय बेखिनिया ओमफ्राय मा दङ बेफोरखौ सोना दोनफिनजोबनोसै बेफोरखौ बेलेगाव सोना दोननोसै उनाव फैबा नांगोन नालाय बेखिनिखौनो लांसै आरोना जोङो बे माबाफोर थालांबावोब्ला खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोरा जोंबो बारा मिथिया नालाय एक्सपिरियेन्स गैया थालांबा खोन्थाहर लोगोफोर थालांदोबोथ' जाखागोन थालांखादों माखासे बुस्थुफोरा ओंखायनो नोंथांमोना एसे हेल्प खालामहरदो मदद खालामहरदो जोंथ' जोंनि बायदिबा लाजोबनाय बायदियानो जाबाय खिन्थु माबा मोनसेथ' थालांगोन जि बुस्थुखौ माने नांगौ जायो आरो बेफोर नांगौ बुस्थुखौथ' जों खाथियाव मोननाय नङाना
अ मोनसे बुस्थुआ मा? बे नेस्टा मा नेस्ट? लाग्राया अ ओइयो दं माबायाव ओइयाव होनसिगोन ना औ लायनो मोनसे बुस्थु दंबावो र' मोनसे बुस्थु दंबावो लोगोफोर बेखौ लायनो थांनि थांलायनांगौ लोगोफोर बे मोनसे बुस्थु केरि नेस्ट आरोना बे गथ' ओरैजाय लाबग्राया बेयो ओमफ्राय ओरैहाय मुसारि गोनां आं बेखेवबाय थाला लोगोफोर उनावहाय लाबा नुखासिगोन नोंथांमोना दा बेखौ बेयावनो सोनानै लांनोसै आरोना बेखौ खुलिनानै बेयाव सोला जायगा थोनाय नङा दा बेखौ बिदिनो लांनोसै लोगोफोर जों लासैनो उनाव गोसोखां सोनानै लांबावनोसै आरो नोंथांमोनाबो खोन्थाहरखागोन कमेन्ट्स खालामहरखागोन एसे हेल्प खालामहरगोन होननानै जों आसा खालामो स' बिदिब्ला जों बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर मेंबायबो बिराद मेंबायबो बे एसे थाब मेङोना दा बारा गोसाबो बारा रायलायनो गोसाबो रायलायनो हाया बारा गोसाबो बुंनो हाया बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन नोंथांमोना जोंनो आशिर्बाद हो एसे प्रार्थना खालाम ताकि मोजाङै जालाङो इसोरनि अननायाव लोगोफोर दोनथ'बाय बाय बाय सि बाय इउ लोगोफोर मे गड ब्लेस इउ अल